नोंथाङा थारैनो सानखादोंमोन जानांगौ जे बेबादि रिएक्शन फैगोन नाथाय आं मा रिएक्शननि बाथ्रा बुंनो नागिरदों आरो बे रिएक्शना ओरैबायदि रिएक्शन राकेश ब्रह्म बिथाङा सासे लावखारनिख्रुइबो गाहायाव राकेश ब्रह्म बिथाङा सासे UPPL नि बिथाङा थांनाय निसिमा ब्लगाव थांनानै ख्रिस्टानफोरखौ पकेटआव सोना लानाय बाथ्रा बुंदोंमोन जेम्स बसुमतारी जि MCLA दङ BPF नि बिथांखौ माने बुंदों आरो माने सोनानै लादों पकेटआव आरो बायदिसिना अहंकार बायदिसिना बेबायदि बुंदोंमोन बायदिसिना बाथ्रा बुंदोंमन आरो ओरैबायदि अहंकार जे बियो माने जेबोखौनो बिया बै ओनसोलनि मानसिफोरनि डेभलपनि खामानिनि थाखाय जेबोखौनो बिया नाथाय बिनि फिथाइ हिसाबै बिनि रिएक्शन हिसाबै BPF आ प्रेस कनफारेन्स खालामनानै बिथांखौ माखासे गियान होदों आरो बै गियानखौबो नोंथांमोना नुबाय बबेखानि बिथांमोना बुंनाय बाथ्राया गनायथाव कारण दैदेनगिरि हिसाबै खायसे वर्डखौ बुंनाया मोजां धोरोमनि एंगेलखौ लाबोया मोजां धोरोमनि एंगेलखौ लाबोनायावबो बेवहाय जायफोर बायदि बुंबा मोजां जागौमोन बेखौ रोङाखैसै बिथाङा माने पकेटआव लानाय बाथ्रा बुंबाय स बे मोनसे माने रिएक्शन होथावना बबेखानि नोंथांमोना साननो नाय राकेश ब्रह्म बिथांनि जायफोर स्पिच ना बैफोर किन्तु UPPL नि खहाबो खालामनो हागौ जायफोर बिथांमोना UPPL मोजां मोनो नोंथांमोना साननाया गोनां कारण बिथांनि बुंनाया UPPL नि खहा जानो हागौ बे साननो गोनां बुझलाखि स जियानो जाया मानो बिथाङा जाय बाथ्रा बुंदोंना बेनि फिननाय हिसाबै बायदिसिना बाथ्रा बुंबाय गियानबो होबाय बिखौ BPF नि बै दैदेनगिरि बिथांमोना आरो बेजों लोगोसे मोनसे नाम होबाय बिखौ मा लावखारनिख्रुइबो गाहायसिन दैट मीन्स लावखाराबो मोजांबाव स लावखारनिख्रुइबो गाहायसिन कन्स्टिट्यूशनल नङा होननानै बुंदों बिनि रावखौ स बिथांनि रावफोरखौ मा होनना बुंदों कन्स्टिट्यूशनल नङा होननानै बुंदों आरो लावखारनिख्रुइबो गाहायसिन होनना बुंदों स नोंथाङा बुंदो बिथाङा लावखारनिख्रुइ गाहायसिन ना लावखार ना मा स बेबायदिनो दान्थे बिदान्थेयाथ' इलेक्शन फैबाय नालाय सोलिखाबाय थासिगोन गासैबो पलिटिक्स नङा होमबा गासैबो पलिटिक्सनिनो मोनफा मोनफा माने प्रडाक्ट आरो बेफोरो स बै पलिटिक्सनि जि प्रडाक्ट बेवहाय सोरबा लावखारबो जागोन सोरबा अहंकारबो जागोन सोरबा इग'बो जागोन सोरबा अख्राबो जागोन स बायदिसिना बायदिसिना आरो स कमेडि पलिटिक्स बे मोनसे रोखोमनि माने कमेडि सोलिबाय थादों आरो आथिखालाव आरो बे कमेडिया किन्तु साननो गोनां राजखान्थियाव माब्लाबा सोरबा दैदेनगिरिनि लेंगुवेजनि थाखायनो मा जायो भटआ गोमायो माब्लाबा दिनैनि थासारियाव बिथांमोना जायफोर बाथ्रा बुंना लादों बै बाथ्राखौ लानानै गुबुन पार्टिया मा लागोन एडभान्टेज लागोन आरो बै एडभान्टेजखौ लायोबा मा जागोन जेननो हागौ नोंथाङा आरो बै ओनसोलावथ' BPF निनो MCLA खा आरो बै ओनसोलाव थांनानै जुदि बेबायदि जुदि लेंगुवेज बाहायोबा थारैनो UPPL आथ' आरो माइनास जाबावगोन आरोबाव मोनसे मोजां बोसोन होबावदों जे प्रमद बर' बिथाङा बैबायदि लागाम गैयै बाथ्रा बुंग्राफोरखौ माने लिमिट खाना होनांगौ बाथ्रायाथ' BPF निफ्रायनो जुदि बेबायदि बुंदोंबा आरो UPPL निफ्रायथ' आरो साननो गोनां दङ नङा होमबा लोगोफोर जियानो जाया मानो बेवहाय माने माब्लाबा ओरैबायदि माने लेंगुवेज जों खोनानो मोनो पलिटिक्सआव जाय लेंगुवेजफोरखौ जों सानफ्लां जे बेबायदि लिडारफोरा बुंनो हायो दिनै माने लावखार होनबाय लावखारा मोसौ गुमो आरो मोसौ गुमनाय जायगायाव जोङो जा गोसो इखौनो उदाङै बायदिसिना बाथ्रा बुंलाबायो स गोसोबादि बुंलाबायो लावखारजों रुजुजाबाय नङा होमबा बा लावखारनि गाहायाव रुजुजाबाय बे साननो गोनां लावखार बुंनायाथ' फिसा बाथ्रा नाथाय जुदि बेखौ गोबां मोजाङै जुदि BPF आ इउटिलाइज खालामोबा UPPL आ आरोबाव माइनास जानो हागौ बे साननो गोनां लोगोफोर नोंथांनाव मा सानो कमेन्ट लिरबानो जाबाय राकेश ब्रह्म बिथांनि जि स्पिच बाथ्रा बुंनाय बेयो मा UPPL खौ गोबां खहा खालामगोन नामा नोंथांनाव कमेन्ट लिरबानो जाबाय लोगोफोर स पलिटिक्सनि सम राजखान्थिनि सम इलेक्शन फैगासिनो दङ स नोंथांमोना राजखान्थिजों लोब्बा थानाय बेबायदि बाय खाथिजों थांनाय बाथ्रा आंनि गोरबोनि साननायखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय थादों बेवहाय जेबो आदारवाइज गैया लोगोफोर नोंथांमोना दा सान बेवहाय माबा सोरनिबा माबा मोनसे दङ सोरबा सानैसो कमेन्ट्स लिरग्राफोरखौ आं नुदों नोंबो UPPL नि सोलाय आदा ओरै बुंनाय नुदों आरो नाथाय नोंथांखौ आं बुंगोन बेफोर माने मिनिंलेस कमेन्ट बिनिख्रुइ मोजांसिन आरो हाइ लेभेलनि कमेन्ट्स लिर फंबाय बा आदा जायानो जाया मानो बिनिख्रुइबो मोजांसिन कमेन्ट्स लिरनो नाजाब्रा नङा होमबा जे बेबायदि माने नों आमुंनिसै बेलाय मा बाथ्रा नङा होमबा जेब्ला भट जायो इलेक्शन जायो अब्ला सोरबा सासेनो भट होखानांगोन ना मोनसे राइट कन्स्टिट्यूशनल राइट बेयो जों होखानांगोन होयियासो गाज्रि होआ माने मा नोंथाङा बे हादरनि फारसे फोथायनाय गैया बे हादरनि पलिटिक्सनि फारसे फोथायनाय गैया सोरनोबाथ' भट होखानांगोन बे जाबाय समजों लोगोसे जागोन सोरनो होयो नोंथाङा सोरनो होयो आं सोरनो होयो बेखौ मिथिनो नोंथाङा जेबो लाब गैया बिदि बुंनानै जेबो लाब गैया बिनिख्रुइ मोजांसिन कमेन्ट्स लिर जे बेबायदि आनकन्स्टिट्यूशनल वर्डफोरा माबायदि मोनसे पार्टिखौ खहा लाबोयो बेनि सायाव बाथ्रा बुं थिग दा बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय आं मा बुंनो नागिरदों